आरो जौगानायनि हाबाफारिफ्रा जेरैबायदि गोख्रोङै सोलिगासिनो दङ। गुड इभिनिं अल गाइस, माब्रै दं नोंथांमोना? जोंथ' नै एकदम मेघालयावसो दंफैयो, हाजो सायावसो। ओरै उनजों दं सासे लोगो क'क्राझारनि, नोंथांमोनाथ' सिनायखायोना हिन्जाव मोजां नागिरग्राया। आखलखौथ' रायनानै बुनानै सोलायहोनो हायो, नाथाय महरखौ एसे मोजां मोनबा मोजां जायोग्रा बेनो आरोना। मानसिया कमेन्टआव बिराद हरदोंमोन। र' नोंथांमोननो एसे बेक केमेरा होना होनि आं नायनो। नै हाजो सायावसो दंफैयो जों एकदम ओरै, ओमफ्राय 15 माइलावलै, बारा गोजानबो नङा, माने मोजां मोजां बांद्राय भिउबो गैया। ओइजोंबा मोजां मोजां दंमोन। दा जाय हक लोगोफोर, नोंथांमोननो आङो दिनै बे बेरायनाय हिसाबैनो दान्दिसे सम नैबे बिफां सायायाव जिरायनानै दङ। अर्थात जों दा गाखोलांनांगौ नैबे गोजौजों आरोना, बारा गोजानाव नंला, ससेल'सै। जों एसे गाहायाव बेरायहैबावदोंमोन, फैनाया दहाय फैदों, खिन्थु ब्लगबो बानायनाय जादिया नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय। दा बेखौनो नोंथांमोननो फोसावनो थाखाय लाबोदों। नैबे जिथुनाखि आङो स्क्रिनाव होनाय नैबे फटकखौ नोंथांमोना बायसान्सआव बहाबा नुयोब्ला, सिनायोब्ला अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय। जायखौ आं स्क्रिनाव होबाय थादों बिथांनि मुङा जाहैबाय राजु बसुमतारी। बसुतारील' लिरदों बिथाङा, अर्थात बसुमतारीयानो जाखागोन नङा होमबा? दा बिथाङा बहानि आरो बबेनि बेखौ दा सिनाय मोनाखै, खिन्थु बिथाङा मोनसे गोरोन्थि खामानि मावदों। नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो नुखाबाय। बिथाङा एक्स NDFB बिथांमोनखौ माने देथारजोबनो थाखाय खोथा बुंदों, अर्थात कमेन्ट हरदों। नैबे स्क्रिनावनो होखाबाय आं नोंथांमोननो कमेन्टखौबो। नोंथांमोना दायो माने जेसेबां हायो बेखौ शेयार खालामना हो। लोगोसे गोबाङानो रिकुवेस्ट खालामदों बिथांखौ बहाबाफोर जायफोर मिथिगौ आरो नुगौ इमिडियेटलि खबर हरनो खिथादों। मानो होनना बुङोब्ला बिथांखौ आयेन बायदि, नियम बायदि साजा होनाय जागोन। मानो होनना बुङोब्ला बिथाङा मोनसे बर' हारिनि एबा बर' समाजनि मोनसे सिनस्रि आफादखौ बेफोरबायदि बुंनाया बिराद गोरोन्थि जादों। मानोना गोदोनि समाव जि जानानै थांबाय आरो दाथ' सान्ति सुक्ति एबा गोजोन एकर्ड जानानै फैनायनि उनाव बेफोरबायदि सोरखौबा जुगुमनानै देथारनो ओंखारनाय, बुथारनो ओंखारनाय बे रंजायो। मानोथो बेफोरबायदिबालाय गोजोन सुक्ति नङा होमबा? दिनै गोजोन सुक्तिनि उनाव जे बिथांमोनखौ बा आफादनि सुबुंफोरखौ खिथार लानांगौ बे नङा। दा नोंथांमोना निस्सय बुजिगौ, बेखायनो नोंथांमोना रिकुवेस्ट खालामदों गोरबोनिफ्राय बे मानसिखौ बा बे बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला खबर हर। आरो हायोब्ला बिथांखौबो, राजु बसुमतारी नोंथांखौबो आं रिकुवेस्ट खालामो, नोंथाङाबो जुदिहे गोरोन्थिखौ मावदों जेब्ला एरसोनानै थायोब्लाथ' दाया गिदिर जायो, निस्सय मिथिखागौ। हायोब्ला नोंथाङा सिखार जानानै गावनो खुद नुजानायनि गेजेरजों गोरोन्थिखौ सिमान जानानै निमाहा बिनानै ला। आं रिकुवेस्ट खालामहरदों। मानोना निमाहा होगोन निस्सय बिथांमोनाबो, बर'सो नङा होमबा? जों गावजों गाव बर'जों बर' निमाहा होलायाबा आरो बोरै जानो? दा जाय हक नोंथांमोननो आङो बे सुंद' भिडिअखौनो लानानै फैदों। नोंथांमोना अनलायनानै जाहाथे सोरबाफोर बेफोरबायदि बुंबावनो साननाय एबा जुगुमनायफोर दङब्ला गोजानाव थानो, आरो गावजों गाव हारिजों हारि बेफोरबायदि एना एनि जालायनो नाङा, मुगैलायनाङा, नेवसिलायनाङा, जुगुमलायनाङा। आं बेखौ रिकुवेस्ट खालामो। लोगोसे बारंबार राजु बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामहरदों जे नोंथाङा इमिडियेटलि हायोब्ला भिडिअफोराव नुदोंब्ला निस्सय नोंथाङा निमाहा बिनानै लागोन होननानै आं आसा खालामहरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय फटकफोरखौ नङा होमबा? नोंथांमोना सिनायबा फोरमायहरदो। दायो हाजो सायाव गाखोबोनानै मेंगुजोबनाय मोनबाय। नै ओरैजायबो हाजो आरोखि। जोंना ओरैजाय मोनफैबायानो आसोला, मेंनाय गैयालै बियो हिन्जाव मोजां नागिरग्राया। माबायदि मोनदोंथाय जायगाखौ आसोला? दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बियो। बिराद मोजां। नेचारेल बार जादों मानसिया। अनलाइनाव माबा मोनसे बुस्थु अर्डार खालामदों मानसिया, मा बुस्थुथाय खोन्थायाखै आंनो दासिमबो। बेखौ माने मोनफैनानै दङ दा, करियारा फन खालामगासिनो दं। बेखायनो मा होनना बुङो, रिसिभ खालामग्रा मानसिफोरखौ कन्टेक्ट खालामहरगासिनो दं, सोरखौ रिसिभ खालामो। गोलोमफ्रुजोब्बायलै लोगोफोर। न'आ नै इयावनो, बिसिनाव फैदों जों, गुमैमोननाव, आब' गुमैमोन दं इयाव। कार्बि आंलंनि जायगाफ्रा नै मोजां मोनलै, हा एसेसो मोननाय मोनब्ला बेफोराव जोबोर मोजां जागौमोन लोगोफोर। सुबिदा लानांसिगोन र', मेघालयआवसो थांनांसिगोनलै जाला। मेंबायलै लोगोफोर, दोनथ'नोसै दे।
नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होदो जाहाथे बे राजु बिथाङा गावनि गोरोन्थिखौ सिमान जानानै लानो हायो आरो लोगोसे गासैबो अनलायनायनि गेजेरजों गोरोन्थिनि थाखाय निमाहा होलायगोन आं बेखौबो आसा खालामबाय लोगोसे खुद राजु बिथाङाबो गावनो निमाहा बिनानै लायो गोरोन्थिनि थाखाय बेखौ आं खावलायहरबायखि जाय हक नोंथांमोना माबायदि मोनदों जायगाफोरखौ एसे भिउफोरखौ नायनानै अन्नानै निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दा आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय लोगोफोर दिनै UPPL BJP आरो SJP जोंनि गाहाय थाखोनि बिबानगिरिफोरजों सावरायनाय जादों BJPनि शक्ति केन्द्र जोंनि UPPL आरो SJPनि प्राइमारि दा फैगौ बाइ इलेक्सनखौ लानानै ग्रासरुट लेभेलाव गोबां खामानि मावगासिनो दङ दा बिथांमोननि मावनायनि खौरांखौ लानो थाखाय दिनै मेलखौ लिंदोंमोन आरो बिनिफ्राय मिथिबाय जे जोंनि बे मोनथाम दोलोनि बिबानगिरिफ्रा मावथिफ्रा जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो नैबे बाइ इलेक्सनखौ स्पेसियेलि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैनाय बयबो मोजाङै रायजो जानो हानायनि जि मोनसे थासारि फैबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्रा जेरैबायदि गोख्रोङै सोलिगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै बयबो जोंनि जि बिजाथि UPPLनि बिजाथि एबा मोनथाम दोलोनि जयै फसंनाय बिजाथि बेखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों आरो बे गासैबो थासारिखौ नुनानै जोंबो गोजोननाय मोन्दों गमामायैनो एबार बाइ इलेक्सनाव जोंनि बिजाथिया फिन खेबसेबाव 50,000निख्रुइ बांसिन मार्जिन भट लानानै देरहागोन।